Belai hambai belai nangkumani koksungka जों जेसिनि कन्स्टिटिउशनेल डिमान्ड सिनि गेट आउट बालेन जों लास्ट इयर अब दिल्लीआव थाङै सानै गैयाबा दिल्लीनि जे दाबुक जे सिनि सेंट्रल मिनिस्टार रंनो सिनि आजागा होम मिनिस्टार रंनो जों मेमोरेंडम सबमिट खायगा जे सिनि तिप्रा हावो सिनि तिप्रासा रंनि तंगानि तंकेसे बुङै तंगा जों आर्टिकल 23 नि अपोजिशन बाय जों सिनि डिमान्ड गेट आउट बालेन जों आबो सानै दङो जों फाइनाय जों 2 तारिखआव हाय जों दाबो एन्टायर सिनि सारा तिप्रानि जत दफानि बरक मिलिवै सिला सिक्ला बुरा जत मिलिवै जों 2 तारिखआव दिल्लीआव थांनाय दङ सिनि सेम डिमान्ड सिनि कन्स्टिटिउशनेल सिनि जे राइट्स सिनि जे आर्टिकल 23 अ डिमान्डआनो जों सारान्ते थाङै दङ गैसिनि आजागा जों कमिटियाव खालायलायगा पिपिटि कमिटियाव खालायलायगा दाउसो जतै जों एकदम खूब गाहाम आपडेट न फाय दङ खूब माने बर' एक्साइटेड गाबोन बिसिङाव जों माने सिनि कायसा लिमिटेड माने 1600-1700 आमदिहाय बरफ थानानै माने जों माने बरफ तो 1000 हिसाब 500 बरफ आमहाय बरफ थानानै बगै माने तामिननि बरफ मुसुं जाबाय दङ खायफाना जों बरफ लांमाया नामनायनि सिनि एकोमोडेशन सिनि तंथाय जों साथायराव बगैबो माने प्रब्लेम दङ जों फुल प्रिपारेशन सिनेमा जे दिल्लीनि मुभमेन्ट दिल्ली बर अभियान सिनाबो ग्रेन्ड सक्सेस होनाय जों साइमानो आउन बिसिंकै सिनि डिमान्ड जों आबो सक्सेस होनाय नै वानसुगो ओंखाय तेकैसा जों दिल्लीनि मुभमेन्ट दङ थांथानि सिनि किसे प्रब्लेम जों फेस खालायो आबो ओंखाय सिनि जे थानाय रक थांबर खायथ बरक माने बे खालि माने जानजानि बरक माने साथाय तंथाय सुमथाय आरो सिमलांथायो ओंखाय दिल्ली हाय माने आंगो थांसयगे माने सिनि बरक माने जीवनी सगेन सगमानि माने ओ निनि याक थांनानै याक बुसु माने आंगो कायसे सरकार दक तुइ फायना मुसुंगो आजागा रक अंगाय निनि गोबां मारि सुमरक आमति हेर कमतु थाने केसिनि थानानि किजा प्रब्लेम माने फाइनान्सियेल प्रब्लेम गो इंगा आं ताकलाय आबो कइनाय सिनि जे थानाय रकनो जतन न जों सिनि दिल्लीआव जों कायसा सिनि डिमान्ड सानान बागै थाङै दङ जों आजागा कुनो पिकनिकनि बागै बा जों शपिंनि बागै थाया नर आबो दिगे किसा नजर थदि माने कायसा लिमिट खाय नर जेकुनो पायानि फाना कुना आबो लिमिटेशन बिसिनो पायना अंथ आसो सानामु संगो पायदा सानामु संगो दिल्ली वालों तिप्रासा का राइट्स मांगने के लिए